जोबोद मोजां अपरचुनिटि जोंनि बिटिआर रिजननि मानसिफोरनि थाखाय स' आं जोबोद मोजां मोनदों बे एग्जामखौ होनो जोबोद मोजां अपरचुनिटि जोंनि बिटिआर रिजननि मानसिफोरनि थाखाय स' आं जोबोद मोजां मोनदों बे एग्जामखौ होनानै मा मुं बबेनिफ्राय आङो ममता ब्रह्म थेङापारानिफ्राय क'क्राझारनिनो माबायदि आसा खालामदों आसाया मोजाङानो एसे मोजां हानायबो जादों कुइसन पेटार्नखौ माबायदि मोनदों कुइसन पेटार्ना बियो माबानि बायदियानोमोन एपिएससि इउपिएससियाव जेबायदि होयो बेबायदियानोमोन टाफ जादों लास्ट इयाराव जेबायदि कन्डाक्ट जादोंमोन बे सुपार 50 बेनिफ्राय एसे टाफसिनमोन दायो माबायदि आसा खालामदों दा मोजांखौनो आसा खालामदों थेंक इउ आंनि मुङा बिरग्लाय बसुमतारी बबेनिफ्राय कुसुगावनिफ्राय माबायदि आसा खालामदों रिसार्च एग्जामा एसे थिगानो जादों बाट माने मस्टलि जिकेनि कुइसना एसे बांसिन फैदों आरो बाट कुइसना एसेबां टाफ नङामोन थिगानोमोन मिडियाम लेभेलनिमोन आरो ना बिटिआर सरकारा बे सुपार 50 बिथांखिखौ लानानै फैदों फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मा बुंगोन बे समाव बे बिथांखिया बुंनो थाङोब्ला जों स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोजां एन्ड स्पेसियेलि जायफोरा फाइनान्सियेलि क्राइसिस माने कचिं लानो हाया बा माने गोजानावहाय थांनानै बेबायदि फेसिलिटिसखौ मोना बिसोरनि थाखाय मोजां आरो ना मानो होनोब्ला फ्रियावनो जों बेबायदि कचिंखौ मोनोब्ला माने जेसेबां माने मावनो लुबैनाय बा बे सार्भिसाव जइन जानो लुबैनाय बिसोरनि माने थांखिया जाफुंसारगोन आरो ना स' माने आं मोजां मोनदों बे बिथांखि लानायखौ आरो आंनि मुङा जिखिलाल बर' आं माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि माबा दांथुल एरियानि माबायदि आसा खालामदों आसायाथ' आं एथबां प्रिपेयारबो खालामाखैमोन माने जोंना सेमिस्टार एग्जामबो सोलिगासिनो नालाय बेनि थाखाय फरायनोबो मोनाखै जायखिया जा हागौ ओरैसे होबाय आरो बिटिआर सरकारा बे खाबुखौ होदों मा बुंगोन बे समाव बिटिआर सरकारा बे खाबुखौ होदों बेखौथ' जोबोद मोजां मोनदों माने बे जोंनि लाइफआव मोनसे एचिभमेन्ट खालामनो थाखाय मोनसे साक्सेसनि थाखाय मोजां आरो ना प्रिपेरेसन कर्स खालामनो थाखाय गोबां रांखावरिनि थाखाय गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो बे खाबुखौ लानो हाया कचिंखौ लानो हाया बे बिथिङाव बिटिआर सरकारा बे खाबुखौ लानानै फैदों माबायदि मोनदों बेनि थाखायथ' जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेनि थाखाय साबायखर होनांगोन आं बिटिआर सरकारखौ गभर्नमेन्टखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय मानोना गोबां फाइनान्सियेल सापर्ट गैयिनि थाखाय माने गोबां मानसिफ्रानो बे प्रिपेरेसनखौ लानो हाया आरो कर्सखौ लानो हाया माने बिनि जाउनाव गोरिब गुन्द्रानि न'खर मानसिफ्रा कर्स लानो हायैनि जाउनाव बेखौ थालाङो आरोना बिनि थाखायनो बिटिआर सरकारा बे कर्सखौ होनाय जादों आरोना बिनि थाखायनो मोजां आरो बिटिआर गभर्नमेन्टनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।